हेलो लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगावहाय फिन खनसे बयखौबो बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि YouTube चेनेलाव स' लोगोफोर माबोरै दं आसा खालामो गासिबो मोजाङै दं गसाइनि अननायाव स' लोगोफोर आंबो मोजाङै दं ओमफ्राय आङो दिनै मोनसे जायगायाव फैलायबाय जायगा माने जोंनि गेस्ट हाउसनि उखुमाव दंफैयो आङो लोगोफोर दायो मोनाबिलिनि समावहाय भिडिअ बानायोबा बिराद मोजां नुयो जायगाफोरखौ जेनेबा भिउफोरखौ मोजां नुयो आरोना लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ जायफ्रा इन्टारेस्टेड स' भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायदोलाय लोगोफोर दायो नोंसोरनो आं जोंनि गेस्ट हाउसनि उखुमाव थानाय सलार पेनेलखौ देखायनोसैलाय लोगोफोर दाख्लैबो आं नोंसोरनो 15 कर'रनि सलार देखायदोंमोन ओमफ्राय दिनै जोंनि गेस्ट हाउसनि उखुमनि सलारखौ देखायनोसै लोगोफोर नायदो नोंसोर भिडिअखौ बिदिब्ला सलार लोगोफोर नै एकदम सलार बहायजोब्बाय जोंनि रुमनि उखुमाव ओइ नै लोगोफोर 15 कर'रनि सलारा बिल्डिं सानिफ्राय माबायदि नुयो दाख्लैनि भिडिअखौ सोर नायाखै थांनानै नायहैबानो जाबाय डिसक्रिपसनाव लिंक होगोन आं लोगोफोर पुरा सलार बहायजोबदों आरो ओमफ्राय दाख्लैबो बै सलारखौ देखायदोंमोन आं लोगोफोर पुरा गोजौ गाखोना भिडिअ बानायदोंमोन नोंसोरनो जायफ्रा नायाखै थांनानै नायहैबानो जाबाय आंनि चेनेलाव दङ ओमफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव जे बेरायनाय भिडिअ फैयाखै स' लोगोफोर गाज्रि मोननाङा मानो होनबा आंहा बेरायनोनो समखौनो मोना बारा ओमफ्राय आं जेसेबांखिनि टाइम मोनो थेवबो माने टाइम बरननानै नोंसोरनो जोंनि खाथि खालायावनो जेनेबा भिडिअ बानायना देखायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा डिउटियाबो नाइट सोलिबाय दङ ओमफ्राय मैयाथ' आंहा 36 घन्टा डिउटि मावना फैदोंमोन ओमफ्राय दिनै सानसे उन्दुबाय आङो ओमफ्राय दानि दसे जेनेबा फ्रेश जानानै जेनेबा भिडिअ बानायनो फैलायबाय आङो अनलि 15 मिनिटल' टाइम मोनदों बेबो लोगोफोर ओमफ्राय दा नै डिउटि थांनोबो टाइमानो जाबाय 7थायाव आंहा जयनिं ओमफ्राय बेनोमोन आरो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोंनि गेस्ट हाउसनि पुरा गोजौ गाखोनानै दिनै नोंसोरनो माने आं भिडिअखौ देखायफैबाय आरो ओमफ्राय ओरैजा जोंहा उनाव दङ 15 कर'रनि सलार दङ ओमफ्राय ओरैजा जोंहा दङ दाख्लै आं भिडिअ बानायखाबाय पुरा सलारनि जों थाग्रा गेस्ट हाउस रुमा ओइनो जोंनि रुमा ओमफ्राय दायो आङो रुमनि एकदम गोजौआव दंफैयो नै ओरैजा फैदों आरो लोगोफोर ओरैजा ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट ओमफ्राय साबस्क्राइब लोगोफोर बावथारनाङा दे बेखौ लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन